लोगोफोर नै जों दा मोनफैबाय हाजोआव अरुणाचलाव लोगोफोर मानो मोनफा ओइ हामा जोङो हाबाथ' मोजां ला मबाइलखौ केमेरामेना गाइसआना गोदानसो बेखायनो हमनो रोङाखै बारा गाइस एसे जुमाय लोंबाय थाग्रामोन नालाय आंहा एसे थथन मावदों गाइस लोंनायथ' इयाव रावबो लोंग्रा गैया नङा गाइस ओरैनो होनदों होबावगोनसो नामा दिनैखौ हम लोग अभी पहुंच गए अरुणाचल मर्दान में बेरायनाय जाबायथ' आरो जिरायनानै जागोन नै जों मोनफैबाय जियादलाव खमलिनो लामा बानायगासिनो प्लास्टार होदों दैया बिराद देरदोंना नै प्लास्टार होगासिनो बबेथिं बेरायनो नागिरदों नानि मोनालाय फैदो सिख्लाफोर आंखौ थिख्लिख्लिखाय स्कार्ट गस्ला गानहोनानैसो लानांगौ माबा लोगोफोर गाइसफोर निजिरानि ब्लगखौ कन्टाखौ थुग्लुंलाबायनानै सापर्टार फैदों सापर्टार ओमफ्राय ओरैबायदि अफायबावखायो दिनै आंनि ब्लगाव जाय जायखौ नुदों बेफोरो गासिबो गोनां गोजा आंनि लोगोआ इसोरखौ देखाय लाबोदों आं नुफेराखै बेसेराफ्रा मन्दिरनि कन्टाखौ ना लोगोफोर थुग्लुंजोबना होदो मानसिया हा गोदाननिसोनो माबानि सनितपुरनि ओंखायनो नुफेराखै नालाय बेफोरखै जों फैफेराखै आरोना फैबाबो एसेबां गाज्रि नङाना दाम खमनिसो मबाइला ओरैजाय हाग्राबारि सार जों बारबोफेराखैमोन दालां बारनानैसो फैदों जोंनियासो सेर-सेराव मोजांथार न' गोजा नालाय अबावबा जायगा नागिरदोंथ' जायगा जोंना जानाय लोंनायनि जगार जाहांबाय नै ब्लग मानो ओइ देखायखानो हाखाय आं गोलै गथ'आ ओंखाम जानो हाबानो माबाफिनगोनहाय जानो हाया भिडिअ खालामनो दायो माबा रुनाय जानो हरनायनिफ्राय हाबसिनथारबासो ओंखाम आंना रुनायजों गेसा गेसनियाव गेस बुखाखौ हरदों ओमफ्राय बिजि थुबाय आरो आं रोदायाव गेसनि मा जामारदों आंना दे नै लोगोफोरजों दा न'आव थांफिननो नागिरबाय आरोना जाना लोंनानै फैबाय ओमफ्राय बिराद मेंबाय थांनोसैलाय मुथि जाबोबाय दसेयावनो नै लोगोफोर दलेस्रिया बिराद रायलायनो गोसो जादों उन्दै समनि सभाबानो खाराखै होनलाय माबायदि मोनखो नोङो दिनैसो फैदों नामा आङो बेयाव 100 बार जाबाय फैनाया 100 बार मोजां मोनो होनबाबो नोंलाय आं भिडिअ लानायखौ मिथिया आं दिनैसो फैदों आरो ससेल' ओइ ओंखारबाय दा ओंखारबाय नै आङो थाबायनोसै नै लोगोफोर जोङो फैनानै बे दालां गुदियाव सजना बिफां नुबाय ओमफ्राय जोंनि जायगायाव सजना बिफांखौ मोना नालाय जों दा खानोसै आरो होसोदाबा गैलाहाय जोङो दले बबेखौ खानो ओइ नै इखौ खादो खादो दे
दे ओइ दालाय गिदिरखौनो दालायखौनो लाखा गोलाव गोलाव बेयाव अ इदि ओमफ्राय इखौबो लाब्रा इदिखौबो लाजायो बोरायखौ जाया थानानै इदिसो ओइ नै बेखौ खा ओइ ना हारामथाराखौ गोजौआव जागोन ना जाया लोगोफोर नोंसोरो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव लिरनानै जों जायो आरोना गोथाव फिथाइ गैयाबाबो जों बिलाइखौनो लांगोन बिलाइयाबो बिराद मैल'बाननो भिडिअ बाना हर जोंखौ मैगं खानायखौ लाय नै लोगोफोरजों नै खाखांबाय जि बुरजा लाबोखाबाय नै सानैजों रावबो जायानो जोंल' जागोन बिसोरबो जानो खायथां जानोबा इसोरखौ नै नेथ' होनांसै ओइ दे खालामाथ' दोनथोंसै दङ ए सर गोलैबा मा जानांगौहाय बे मानसिया आथिं आखाइ दुलुंजोबगोन ओइफोरखौ लाह' बेफोरनो लावोबा आखाइया फिथिं जाया होनलाय जानानै थाल गैयाबा माथो लाखिबाय इसोरलाय खर' मथ' गायखाजोबनानै खर' साफायदों मालाय इसोर इयाव जोंहासो नोंसाबो साफायनो गोसोबा हागोन आरो ओंखामा गोसोमसो नुबाय आखयाव